Koltong, koltong, woo. Koltong, koltong, woo. Hey. So guys, दा आं मा खालामगोन आरो मा हानगोन मा जागोन नायलांबाय थादो ना मा होनो सल्लौ बिदिब्ला नायलांबाय थादो आंनि ब्लगखौ दा बाल्थिं आरो दान्दा लाना रेडि कल्टं कल्टं हु कल्टं कल्टं हु जाथारनायसैलै सोरबा सोरबा जाना देखायथारदों माथो गोखै खैब्रेब्रेनो लुगैलायलाङो एखमबा नायबा दे थाइजौआ नै बेनो आरोना फिथाइखौ नुदोंना नुवाखैथाय नोंसोरो ओमफ्राय दा नै गिदिर गिदिरथार गोखै खैब्रेब्रेखौनो जाथारनायसै र' नै Hey guys, welcome to my channel. If you new here, my another vlog. So guys, दिनै नोंथांमोनखौ आङो बरायहरबाय नैबे थाइजौ गोखैजोंनो खैब्रेब्रेनो आरोना लोगोफोर थाइजौ गोखै होननाय लोगो लोगो ओरैबायदि जानो लुगैदों होनबा सोरबा सोरबा नङा होनलाय नै स' लोगोफोर आरोबाव मोनसे खोथा नोंथांमोना जुदि आंनि प्रकाश बसुमतारी ब्लगखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै लादो अननानै प्लिज आरो लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव आरो नटिफिकेसनखौ अल बानायना ला जाहाथे आं भिडिअ गोदान होबा नोंथांमोननिसिम सौहैयो थाइजौआ नैबेनो गोजौना हाननायनि लाहार फाहार बानायनोसै ना मा होनो लोगोफोर सोलौ गोजौथार बाला नै गोलैमारबाय थाइसे नै थाइनै थाइथाम थाइब्रै थाइबा सयथा सातथा स' लोगोफोर हाननानै रेडि थाइजौआ दा दङ नै बाल्थिङाव नै बेनो आरोना लोगोफोर बार हानाखै सातथाल'सो हानदों बार जाबो माथो डिसेन्ट्रि जायो होनलाय सुना लाबाय मोजां सुना लानोसै खेबसे स' लोगोफोर दायो रेडि संख्रि बानलु हालदै टटेल लाजोबनाय जाबाय नै हाना लानोसै ओरै फिसा फिसा हाना लाबाय आरोना लोगोफोर डाइरेक्ट मिक्साराव होगोन नालाय बिगुरबो गारखायासै गोथाव जानोसै दिनै दा रेडि नै नायदो नै हेलौ देखा आपने लापरवाही का नतीजा है उदोब्ला हानाया रेडि वाव सुरबा जादो दाना जाबाय संख्रि होआखैलै र' गुग्ला जाजोब्बाय जागोनथ' संख्रिखौ लागायसैसोलै बेयावनो होनानै माबा फिदों आयौ आंनि बिसिनायावसो गोलैबाय हनै नायदो नै
नै मिक्सार मेना नै जानो लुगैनाया हातसुलायबायहाय सामब्राम गुफुर गरनैसो होनांगौ थाइगा स' गाइस रेडि नै दा जानायनि लाहार फाहार थाइजौ नायदो नै जानोसै बिबाजैबो जाफानोसै नै खम लुगैदों बे लागासिनो नै काटा नेमखिबो जानोबा नै काटा निमखिबो जानोबानो हालाय मामि सामस लाना फैया नामा लाबोग्रोनि र' आं माबासो जानो नागिरदों र' नों जानो नागिरा जा आं संग्रा जागोन अमा बेदर एसे बयलार एसे दाउदै दैदै ना मानो ओंखाम खुरैसे खोनादों बिबाजैया मा होनदों गोथाव गोथाव जानायल' रायलायबाय थायो संनोबो रोङो ना मानसिया एवनोबो रोङा आखा फाखा होननाय आं संग्रा जानोसै नों जाग्रा जादों दा लुगैदों नामा नोंसोरो दासो बेसे मोजां दासो लुगैदों नोंसोरो सालाफोर नुदों खैब्रेब्रेथारलै हाथायजों खैब्रेजोबखाबाय न' जानोबा न' न' जाबाव साम'से जामावनायाबो नुसिगोनलै नंगौथ' आरो स' बाय बाय दोनना ब्लगा बेसेनोसै बानलु जाना लुबाय हाला थानो बाय बाय